खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटीनि हाथिगाव पुलिसा हादोराव आयेन बेरेखायै हाबफैनाय 4 आफगानिस्तान नोगोरारिखौ हमदों। बे हमजानाय आफगानिस्तान नोगोरारिफोरखौ हाथिगावनि लिटल फ्लावर स्कुलनि साखाथिनि गंसे भारा न'आव संदाननायनि गेजेरजों हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ आमन खान, रिजवान खान, इउसुफ जाहिद आरो गुबुन सासेखौ आसिफ राना होनानै सिनायथि होदों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय 4बो 2015 मायथाइनिफ्रायनो आसामाव थाबोगासिनो दङमोन। जेराव हादोराव थानो थाखाय गनायथि होनाय जेबो रोखोमनि आयेननि फोरमानलाइफोर बिसोरनाव गैयामोन। बिसोरखौ हमनो हानाय समाव बिसोरनिफ्राय गोबां सन्देह गोनां फोरमानलाइफोरबो मोनदों आरो मिथिनो हाबावनाय बादिब्ला बे हमजानाय सुबुंफोरा गुवाहाटी सोहोराव थानानै गनायथि गैयै मोनसे रां दाहार हरनायनि फालांगि खालामगासिनो दङमोन। दायो बिसोरखौ हाथिगाव थानायाव केस नम्बर 112/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय। बेजों लोगोसेनो बिसोर हमजानाय सुबुंफोरजों लोब्बा थाबावनायखौ संदाननो थाखाय नायबिजिरनायाबो सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ सनमान खालामो, नाथाय खायसे फोरोंगिरिफ्रा गावनि फरायसाफोरखौनो गाज्रि नोजोरजों लांनाय एबा नायनायखौबो जों नुनो मोनबोबाय थायो। बेनि गेजेरावनो सासे टिउसन फोरोंगिरिनि सायाव गोख्रों अजद दैखांदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। रिजवान लतीफ सैकिया मुंनि सासे फोरोंगिरिया फरायसुलिफोरखौ टिउसन लानायनि मुङाव फरायसाफोरनि मबाइल नाम्बार लानानै मबाइलाव गाज्रि मेसेज लिरनानै हरनायनि अजद दैखांदों। टिउसन लानायनि मुङाव फरायसाफोरखौ बेबादि गाज्रि नोजोर एबा लामाजों लांनो नागिरनायनि थाखाय फोरोंगिरिनि हेंथायै फरायसाफोरनि बिगोमाफ्रा गोख्रों अजद दैखांदों आरो बेनि हेंथायै दायो मंगलदै थानायाव एजाहार होदों आरो बेफोरबादि गाज्रि फोरोंगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया सोलोंथायारि बोसोर 2025 मायथाइनि पस्ट ग्रेजुएट एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय आर'जलाइ फोसावदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मावख'नि नेहाथारि फोसावनाय बादियै मुलुगसोलोंसालिनि 2025-26 मायथाइनि सोलोंथायारि बोसोरनि एडमिशननि थाखाय पस्ट ग्रेजुएट एन्ट्रेन्स आनजादा जुलाइनि 10, 11 आरो 12 खालाराव खुंजागोन। बेनि थाखाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय फरायसालिफोर आरो फसंथानफोरनि गेजेरजों आसाम आरो सा-सानजा रायजोआव थानाय गासै मोन 20 मिरुआव बे आनजादखौ खुंनाय जागोन। फरायसालि बन्दनि थाखाय ना हमनो थांनाय सानै उन्दै फरायसानि जिउ खहा। ना हमनो थांनाय समावनो खरसे गोथौ गुदुं जावना दोननाय हाखराव गोग्लैलांनानै जिउ खहा जायो बे सानै उन्दै फरायसाया। बे जाथाय जानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो बोखांनानै देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरा सानैखौबो थैबाय होननानै फोसावो। मिथिनो हानाय बादिब्ला जिउ खहा जानाय सानै फरायसाखौ सासेखौ रेसमिना पारवीन आरो गुबुन सासेखौ कुलसुमा खातुन होननानै सिनायथि होदों। बिसोर सानैनि मादाव सासेया 6 थाखोनि फरायसामोन आरो गुबुन सासेया 7 थाखोनि फरायसामोन। धुबुरीनि तामारहाट मुंनि गामियाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। गुवाहाटी पुलिसा ट्रिसी गेंनि 5 सिखावफोरखौ खानो हादों। गुवाहाटी सोहोरनि गोबां ओनसोलनिफ्राय गारिनि ग्लास सिफायनानै नोगोद रां लुथिदोंमोन बे खाजानाय ट्रिसी गेंनि सिखावफोरा। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बे खाजानाय सिखावफोरा तामिलनाडुनि आरो बिसोर सिखावफोरनि ग्रुपआ गुवाहाटीयावल' नङा, दिल्ली, मुम्बाइ बायदि जायगाफ्रावबो बे गेंआ गोबां सिखाव खावनाय जाथायफोरखौ खालामबाय थादोंमोन। कामाख्या आरो मालिगावनिफ्राय एरेस्ट खालामदों बे 5 सिखावफोरखौ। खाजानाय सिखावफोरखौ बिशाल नायडु, कात्रिबन आमरल नायडु, शंकर नायडु आरो कात्यामुरा नायडु, भिन्टाज मुरां नायडु होननानै सिनायथि होदों। बेजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय गोबां खावनाय मुवा बेसादफोरखौबो पुलिसा बोखांनो हादों। हादोराव फिन आरोबाव गोबां अखा हाबावगोननि सांग्रांथियारि होदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफाना फोसावनाय बादिब्ला फैगौ सानथामनि गेजेराव बोथोरा सा-सानजा भारताव गिख्रंथाव महर लागोन, बेखायनो हादोरनि सुबुंफोरखौ रैखाथियै थानो थाखाय बिथोन होदों। कार्बि आंलं पुलिसनि नाजानायाव DHTU मुंनि मोनसे बिग्रायारि आफाद दानो नाजानाय सा 10 लाइमोनफ्रा गंसे AK-47, गंथाम पिस्तल, गंसे SB गान, थरसे ग्रेनेड आरो गुलिजों लोगोसे पुलिसनि सेराव गावसोरखौनो गथायदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।